खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 7 डिसेम्बर 2022 बारायजायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। अजन्ता बर'आ थैनायनि गुबै जाहोना सोराङाव फैदों। थांनाय 1 डिसेम्बर खालारखालि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि थागिबि अजन्ता बर'आ गावनि जिउखौ गावनो फोजोबदोंमोन। नाथाय अजन्ता बर'आ मानि थाखाय गावनि जिउखौ फोजोबदोंमोन बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैमोन। उनाव अजन्ता बर'नि मबाइलनि गेजेरजों माखासे बाथ्राया सोराङाव फैदों आरो अजन्ता बर'जों मोजां मोनलायनाय प्रकाश बर'खौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जादों। प्रकाश बर'आ अजन्ता बर'जों मोजां मोनलायनानै नंखाय जुलिनि रादाय होदोंमोन आरो गुबुन सासे सिख्लाजों मोजां मोनलायबावदोंमोन। बे समाव प्रकाश बर'खौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मुस्लिम आइजोफोरा गथ' जोनोम होग्रा फेक्टरि। आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा मुस्लिम आइजोफोरखौ गथ' जोनोम होग्रा फेक्टरि होननानै रोखा बुंथिदों आरो मुस्लिम सुबुंफोरा साथाम साब्रै हिनजावखौ जुलि खालामनानै साजिनै गथ' जोनोम होग्रा होननानै रोखा बुंथिदों। आसामनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालिपारा ओनसोलनि आदाबारि साहा बागानाव मासे मैदेरखौ थैना थानायाव हाग्रा बिफाना खौरां मोननानै हाग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै बोखांनो हादों। नाथाय बे मैदेरा माबोरै थैखो मानि जाहोनाव थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। मुंदांखा सावथुन दिहुनगिरिया जिउ गोमादों। केरलानि पान्नामपिली नोगोराव सासे फिल्म बानायग्रा प्रडिउसार जेसन जसेफखौ गावनि एपार्टमेन्टनि रुम सिङाव थैना थानाय थासारियाव केरला पुलिसआ बोखांनो हादों। नाथाय बे प्रडिउसारा माबोरै थैखो ना गावनि जिउखौ गावनो फोजोबखो ना सोरबासो बुथारखो बेखौ पस्टमर्टम रिपर्टनि उनावसो मिथिसिगोन होननानै केरला पुलिसआ फोरमायदों। उदालगुरि जिल्लायाव बनसुवा आफादनि बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनायनि थाखाय सुबुं गमायाव थांनाय गारिखौ उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि बर्डाराव आसाम पुलिसआ होबथादों आरो बे सुबुं गमा लानायखौ होबथानायाव जोंनि मानसिनि आखाइ दङ। लोगोसे होबथानानै दिनै संबिधाननि मोनथायखौ फेलें खालामदों होननानै बनसुवा आफादनिफ्राय खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 6 सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। मध्य प्रदेश रायजोनि रातलाम जिल्लानि सिङाव थानाय सातरुन्डानि लामायाव गंसे स्पिडआव खारनाय ट्राक गारिया मानसिफोरनि साजों हरखाबै खारलांनायाव 6 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। ट्राकआ खारबाय थानाय समाव ट्राकनि साखाया ब्लास्ट जानायाव लामायाव बास नेबाय थानाय माखासे सुबुंफोरनि साजों हरखाबै खारलांनायाव बे जाथाया जादोंमोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।